मैया हरनि 12 बाजिनिफ्राय बिटिसिनि जि सासन बेबस्था बे पावारा बे गोहोआ रायजो बेंगिरिनि आखायाव थांबाय दा बे रायजो बेंगिरिनि आखायाव थांनाय लोगो लोगो नोंथाङा दिनै UPPLनि सासे बिजाथि जानानै मा बुङो? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोबोद गोजोननाय खोन्था जोंहा जाबायदि भारत सरकार बा आसाम सरकारा गोख्रोङै इलेक्शनखौ खुंनो थाखाय थांखि लादोंमोन नाथाय कर'ना भाइरासआ दिनै साग्लोबनाय लेखाय बे इलेक्शनखौ फासयना होदो दिनै जाबायदि बिथांमोना फोसावदोंमोन सम हिसाबै खुंनो हादिया उनाव बेबायदिनो दिनै खुंनो हायै लेखायाव भारत सरकारा बै दायित्वखौ राज्यपाल बिथांनो दिनै गथायना होबाय आरो बिथांनि जाबायदि सरकारा गथायना होबाय दिनै जोंनि बिटिसिनि BPF राजनितिक हान्जानि बिबानगिरि बिथांमोना बिखौ गावसोरा मोनफिननो थाखाय गोख्रोङै नाजादोंमोन नाथाय दिनै बिथांमोना फेलें जानायखौ बयबो नुनो मोनदों आरो बिथांमोना नंखायै किसुमान संबिधाननि खोथाफोरखौ बुंनानै मोनसे स्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोन दिनै आङो गिबियावनो मुं बख'नो लुगैयो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ बिथाङा 10 बोसोर राज्य सभानि MP जाबाय बे खेबाव बिथाङा थार्ड माबानि थाखायबो बिथाङा सायख' जादोंमोन दिनै बिदां बायदि मानसिया नंखाय खोन्था बुंनानै दिनै संबिधाननि खोन्थाखौ बिथाङा मिथिना मिथिया आं माने बुजिना मोनाखै दा जों बायदि मानसियानो जों बुंदोंमोन जे बियो मोनसे निउट्रेल सासन जानांगौ आरो राज्यपालानो सासे माने राइट पार्सन होननानै बेखौ बिथाङा दिनै गावसोरा पावाराव फैनो थाखाय नंखाय खोन्थाखौनो बुंनानै सासे माने स्टेन्डिं MPआ बेबायदि बुंनाया माने लाजिगोनां खोन्था आरो बिथांखौ जों बुंनांगोन बिथाङा संबिधाननि खोन्थाखौनो रोङा बायदि मोनदों आरो बेनिखायनो आं खावलायगोन बिथाङा एसे संबिधाननि बै बिजाबखौ फरायबा मोजां जागोन नामा आरो दिनै BTC ओनसोलाव थानाय बा जोंनि बे आसामाव थानाय रायजो राजाया दिनै गोबां लेखा माने फोरोंना गासैबो मिथिखाजोबो दिनै बिथाङा जाबायदि स्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोन होमबा स्टाब्लिश खालामनो नागिरदोंमोनबा इमान गोरोंबा नोंथाङा मानो हादिया आं बेखौनो नोंथांखौ आंखौ फिननाय होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आं सासे खालिंदुवार समस्तिनि UPPLनि बिजाथि आंनि मुङा जाबाय दिलीप कुमार बर' नोंथाङा आंखौ फिननायखौ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथांसिम आङो बै फिननायखौ आङो लुबैनाय थाबाय आरो नोंथाङा सम मोनोबा आंनो फिननायखौ हो बेखौनो बुंनाय थाबाय नैबे समाव रायजो बेंगिरिनि जिहेतु आखायाव थांबाय पावारा थांबाय अब्ला बे समाव नैबे 19 कभिडआ जिहेतु गोसारबाय थादों दा बेखौ खावलायनायजों लोगोसे नोंथाङा बे रायजो बेंगिरिखौ मा होनना खुलुमनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोङो दिनै बे BTRआव मोनसे भारत सरकारनि मोनसे सासन भारखौ जों मोननो हादों आरो दिनै बिथाङानो जाबाय जोंनि आसामनि राज्यपाल जगदीश मुखी बिथां दिनै संबिधान आधारै जोंहा फोथायनाय दङ बिथाङा दिनै BTRखौ सामलायलांगोन आरो दिनै बेयाव जोङो जाबायदि BTCनि बै सामलायनायाव हाग्रामा महिलारिया जाबायदि माने दुखिया जोंनि BTR ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ जाबायदि राजा बायदि सासन खालायबाय गरिब गुन्द्रानि रांफोरखौ सोबख'बाय आरो सोबख'नानै दिनै बै बिथांनि जि कार्यकाल जोबनायनि उनावबो बिथाङा बारगायै माने संबिधाननि खोन्था बुंनानै बै सासन भारखौ लानो नागिरदोंमोन नाथाय बिथाङाबो फेलें जाबाय आरो लाजिनाय खोन्था बियो सासे 17 बोसोर बिथाङा सामलायबाय दिनै आं माने मोनसे खोन्था बुंनो नागिरदों बिथाङा संबिधानखौ रोंगोन ना रोङा दिनै संबिधान रोङाबा बिथांखौबो आं खावलायनो नागिरदों बिथाङाबो जाहाथे बै संबिधानाव थानाय दफाफोरखौ सोलोंना लाग्रोथो उनावसो बिथाङा दिनै
गावाइनिनो एलायन्सआव थानाय सरकार बिजेपि सरकार दिनै बिथाङा खावलायनायावबो मानो होनबा बिथांनो बुजिया माने बिथाङा संबिधानखौ रोङा बेखौनो जोङो बुजिनो मोनो बेनिखायनो आं नोंथांखौबो दिनैनि बे मिडियानि थ्रुयै नोंथांखौबो आं खावलायनो लुगैदों आं सासे बे खेबाव माने UPPL राजनितिक हान्जाया आंखौ कालिंगर समस्तियाव बिजाथि हिसाबै बिबान होदो आरो नोंथांखौबो आं सोंनो लुगैदों दिनै नोंथाङाबो जाहाथे बिनि फिननायखौ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन गोजोन्थों दा गभर्नरा जाबायदि दिनै जोंनि बे बिटिआरनि दायित्वखौ लाबाय आङो बिथांखौ खावलायनो लुगैदों जोंहा जुदि दिनै जों नुनो मोनदों भारताव जिबायदि बे बेरामा साग्लोबदो नंगौ नाथाय आसामाव जाबायदि साग्लोबदोंमोन दिनै रिकभारि जानायखौ गासैबो नुनो मोनदों आरो बिखेखयै जोंहा बेयाव आसामनि फाइनान्स आरो हेल्थ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि बै नाजानायाव दिनै बै मोजां रिजाल्ट पजिटिभ रिजाल्टखौ नुनो मोनदों आरो आं बेखौ बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थागोन दिनै जाबायदि मोनसे जोङो बै बिटिआर ओनसोला ग्रिन ज'नाव गोलैनायखौ बिथांमोनहा फोसावदो आरो बिनि उनाव जुदि इलेक्सनखौ फाथिनो हानाय जुदि मोनसे मोजां परिबेक मोनोबा आं सासे जोंनि राजनितिक हान्जानि बिजाथि हिसाबै रायजोपाल बिथांखौ एबा इलेक्सन कमिसनार बिथांमोनखौ थाबैनो इलेक्सनखौ फाथिनानै मोनसे मोजां सरकार लामनो थाखाय आंनि माने गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय गोजोन्थों